बेनिफ्राय बिनि बिफाया माने उन्दै समावनो बिनो सादा जाहोदों माने हांगा जाबाय पुष्पाराज आबैनाव नै लोगोफोर दिनै आंजों सासे मानसि फैदों नोंथांमोननो सिनायथि होनि र' बिनि मुङानो जाहैबाय जिरायलाय नोंजों बिराद मा नाम नोंजों बिराद मोजां रायलायगोन दे आं दिनै दे नोंखौ पाब्लिकफ्रा बिराद मोजां मोनो रायजोफ्रा नोंनि नामा कटें बाबानि नामालाय एपल' आइनि नामालाय आइनि नामा थुम्फे बेनिफ्राय आबौनि नामा आबौनि नामा मिथिया बेनिफ्राय आबैनि नामखौलाय आबैनाव देलायस्रि बाप आबैनि नामा बिराद मोजां माथो नोङो स्कुलाव थाङा नों मानो स्कुलाव थाङा ओरैनो दे पुष्पाराज मैं झुकेंगा नहीं साला बरिया एक्सन लोगोफोर आं बिनि बागै एसे फंनैसो बुंनो नागिरदों नोंथांमोना सिगांनि मोनसे भिडिअआव आं सिगां इउटुबाव होदोंमोन दाथ' नोंथांमोना बेयाव मोनसे सोंदोंमोन आरो बिनि रायलायनाया मानो बिदि माने उन्दै समाव आरो एसे जेब्ला मानबायनो रोंनाय जायो बे मानबायनो रोंनाय समाव बिनि बिफाया माने बिनि बिफाया सावथाल बिमाया बर' दै गामि खाथियावनो हाबा जादोंमोन बिमायाबो बेनिफ्राय बिनि बिफाया माने उन्दै समावनो बिनो सादा जाहोदों माने बे सादा जाहोनायावनो बिनि रायलायनाया बिदि जानानै थालांदों आरो दा ना नों मिथिना मिथियामोन मिथियो बाबाया नोंनो मा दौनानै बिदि खालामनाय सादा ओमफ्राय नोङो आङो आंगा जाबायना आयै नोङो ओमफ्राय दुखु मोनो ना मोना मोनो नोङो स्कुलाव थांनो लुगैना लुगैया स्कुलाव थांनो लुगैदा ओमफ्राय नोंखौ सोर अनो न'आव आइया अनो ना बाबाया माने ओरैबायदि आरो बेहा बिफायाबो थैबाय बिफा गैला दा बिमाया बिबै बिबौनि न'आव थाफैबाय माने बिमानि बिमा बिफानि न'आव थाफैबाय बेनिफ्राय दा बे बिफानि नामखौबो मोजां मिथिया बिमानि नामखौ मोजां मिथिया जायखिया जि गोसोआव फैयो बेखौनो होनलाबायो आरो बिफानि नामा बेलेग ओमफ्राय बिमायखौनो बिफा होननानै बुंबाय थायो बियो दा बिमायाबो बेसेरा थैबाय बिबो दा न'खराव बेसे गाज्रि अबस्थायानो खामायग्रा मानसि गैया जायो हिनजाव गोजा जेनेबा बेनि बिमाया थाफैबाय बिफायाबोथ' बिबैयाव दा हाला जेनेबा बिफायाबो थैबायमोन बिफाया थैबाय बेनि बिफाया थैबाय सावथालमोन आरो बिनि बिफाया सावथालजों हाबा जादोंमोन नोंहा मा लिरो नोंसा कटें टुडु ना अमार खाम ना दे टुडुआनो ना कटें टुडु लिरोना नोंसा लोगोफोर बेबायदि आरो जारिमिनखौ आं एसे खिन्थाना होबाय नोंथांमोननो दे बाय होनहरदो रायजोफोरखौ बाय नों आंजों फैबाय थागोन ना मेथाइबो जाहोगोन नोंनो नोंनो आं गस्लाबो बायना हरगोन दे नांलाया भिडिअ बानायबाय थागोन ना भिडिअखौ शेयार खालामनो खिथा शेयार खालामना होन ओमफ्राय लाइक खालाम आंनि थाखाय होन आंखौ अनोबा लाइक खालाम शेयार खालाम बाय बाय हेपि निउ इयार गुड बाय बरिया